मोनसे समनि दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि दिनै 24थि थैनाय सान। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि दिनै 24थि थैनाय सान। रामफल फिल्ड दख'रा एबसुजों गारलाबाथा बसुमतारि पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि बानजायनायाव बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो ओनसोलनि साननो हनो गोरों सानसुमै बिथांमोनाबो दिनैनि बे गारलाबाथा बसुमतारिनि फबनाय जायगा हाब्रुबारियाव नुजाथिहैदों। लोगोसे दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि थैनाय सानजों लोगोसे बिथांनि मांखरसालियाव आलारि बाथि सावो बिथांनिनो अनजालि बिसि रक्तिमा बसुमतारिया। लोगोसे बिथां गारलाबाथा बसुमतारिनि मुसुखाखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि साननो हनो गोरों सानसुमै बिथांमोनहा हाब्रुबारि गामिनि बिथां गारलाबाथा बसुमतारिखौ फबनाय जायगायाव नुजाथिनानै बिबार बावहोयो। दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि माहारियाव होलांनाय बिहोमा आरो उनदिन्थिनि थुलुंगाखां फुंखाखौ नोजोरै लाखिनायजों लोगोसे इयुन जोलैनि मिथिहोनायनि गेजेरजों गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो रामफल बिल ओनसोलनि सिङाव थानाय सामथाइबारियाव थानाय मांखरसालियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि 24थि गोसोखां थैनाय सान फालिनायजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेखेवनाय जायो। दावहारु गारलाबाथा बसुमतारि बिथांनि 24थि रुंसारि सान आरो जाय सानखौ लानानै बेवहाय गारलाबाथा मेम'रियेल चेरिटेबल ट्रास्टजों लोगोसे रामफलबिल दख'रानि बानजायनायाव बे बोसोराव खेबसे जितु 7 सेप्तेम्बर खालि दिनै बिथांनि थैनाय सानखौ जयै जों फालिनाय जादों आरो बेवहाय गुबैयै जों बयहाबो मोनसे गोसोखांथि फैयो जिहेतु बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरिमोन आरो बेवहाय दिनै मोनसे माहारियारि बाद फोजाखांनायजों लोगोसे माहारियारि बादनि सिन्थाधाराखौ गायसननानै बर' माहारिया गावनि हारिमु गावनि सोदोमस्रि आरो गावनि गासिबो दोरोंखान्थिखौ लानानै माहारियारि बादखौ लानानै दावगालांनायनि मोनसे खाबुखौ बिथांमोनहा गायसननानै गालांदों आरो बिनिखायनो दिनै बिथांजों जि जाथिनि कन्ट्रिबिउसन होलांनाय बिथांनि जे होलांनाय आरो बेवहायनो बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेयै बायदि सम खैदां खैफोदाव दिनै माहारिनि जि जा बेन्दोंजों लोगोसे माहारिखौ बेंनायजों लोगोसे बिथांमोनहा गोबां खामानि मावलांदों आरो बिनिखायनो दिनै बेवहाय ट्रास्टनि गेजेरजोंनो जा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै माहारि दाफ्रामनायनि जे खामानि बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थायो आरो बिनिखायनो बिथांमोना साफा साफा माहारिनि थाखाय थुलुंगानायनि नेरसोन होननानै जों साननो हायो आरो बिथाङा सासे गिनो रोङै आरो मेंनाय गैयै सासे दैदेनगिरिमोन आरो बिनिखायनो दिनै बिथांनि जे ट्रास्टआ बिमुं दोननाय दावहारु गारलाबाथा बसुमतारि बिथांजों बेयो मोनसे खाब जाफ्लेनाय राव एबा सोदोब दा बिनिखायनो जों बयबो माहारिनि गोदान लाइमोन जेनेरेसना जों बेखौ गोसोआव लाबोनांगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो बेबादि बिर एबा जोंनि साफ्रोमबो सासे दावहारु हिसाबै दैदेनलांनाय हारिखौ दैदेनलांनाय हारिनि लामा बेखेवलांनाय बिथांमोननि जे नेरसोनथि बेखौ जों बावनो मोननाय नङा आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो साफ्रोम बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों मान होयो आरो बेबायदिनो दिनै बे दावहारु गारलाबाथा बसुमतारि बिथांनि गासिबो बिथिंखौ नोजोर बोनानै बिथाङाबो सासे हारिनि गेजेराव बागदाद दैदेनगिरि बेखौ जों बयबो गनायो दा बेनि दारैनो जों बेवहाय नोंथांमोन बयनिसिमबो आरो नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जे बर' माहारिया गावनि माहारियारि बादजों राव थुनलाइ राजखान्थियारि अधिकार गासैखौबो जोङो दिनै बे पर्यायसिम मोनफैदों आरो बिथांमोन बायदि साफा दैदेनगिरि थानायखायनो जों मोनफैदों आरो बिनि थाखायनो जोंनि गोदान जोलैया बिथांमोन बायदि मानसिखौ सिनायनांगौ आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै जों बयबो हारियाव हान्थिनो नाजानांगौ आरो बेबादि बाथ्राजों दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयबो जाहाथे हारि सिबिनायाव रावखौबो बावगारलांनो मोना आरो बिथांमोननि नेरसोनखौ जों अरायसम लालांनो हायो आं बेखिनि बाथ्राखौ बिथाङा जिहेतु सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो दिनै बिथांनि जे बावहाय मुसुखा मोनसे दिनै बिथांनि ससे पासपर्ट साइजनि जे मुसुखा बेवहाय बेखेवबाय बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो जाय मुसुखाखौ बिटिआर सरकारजों लोगोसे दिनै बेवहाय
बेखेवनानै होफैदों लरेन्स इस्लारि बिथाङा। आं बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो। मानो बिथांमोनहाबो दिनै जिहेथु माहारिनि जि माखासे नेरसोन बिथांमोना बेखौ महर होलांनानै मुसुखा महरै गायसनलांनानै अराय माखासे गोजोर सानस्रिखौ फेहेरनो थाखाय बिथांमोना जे कन्ट्रिबिउसन होदों बेनि सायाव जों बिथांमोननि नाजानायखौ बिथांमोननि बेबादि जाफुंसार होनायखौ जोङो गोजोननाय बावहरो आरो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिजों लोगोसे बिथांमोनहा बेफोरबायदि माखासे नेरसोन गालांगोन होननानै जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांदों। दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबाय होननानै बिथांमोननि बेबादि इनिसियेटिभखौ जों बरायो।